खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिनि ब्रह्म थांनाय 30 सेप्तेम्बर एबा मैयानिफ्राय खुंगा 24थि अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' सनानि काप जोलुर बादायलायनाया जागायबाय। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोख्रों खालामनो आरो ड्राग्स जौ जुवा बायदि फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जानगाराव लाखिनायनि थांखिजों लोगोसे समाज दानायाव माहारि सोरजिनायाव आरो रांखान्थि सोरजिनायाव बयबो बाहागो लानो हानायनि थाखाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनायनि हाबाफारि लाबोबाय थादों। थिग बेबादिनो हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि जथाय बानजायनायाव मैयानिफ्राय हरिसिंगा ओनसोलनि बयजोंबो मिथिजानाय रबि कसारी मिनि स्टेडियामाव देग्लायनि खुंगा 24थि अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' जोलुर बादायलायनाया जागायबाय। बे गिबि खेब बादायलायनायखौ बेखेवना होयो मिरु दुलाराय बर' आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि आरो बे जोलुर बादायलायनाया अदालगुरि निउ मडेल एफसि आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि गेजेराव जायो आरो अदालगुरि निउ मडेल एफसिआ 6 गल सोनो हानानै देरहासार जानो हायो। दिनै जे हरिसिंगायाव 24थि अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुङैहाय फुटबल चेम्पियनशिप जादों आरो बेवहाय जोङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां बिथां जोहोलावनि मुङै जे दिनै बेवहाय 24थि खेब हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो दख'रा आफादा बेखौ खुंफुंदों आरो बेबायदि मोनसे गोथार थांखिजों खुंफुंनायनि जे मोनसे राहा बिथांमोनखौ जोङो साबायखर बावगोरो आरो दिनै जाय समाव बिथांमोना गोबाव सम बेखौ सामलायबोनायजों लोगोसे जा बेवहाय जिहेतु गोबां गेलेगिरि बिथांमोना गोबां क्लाब आरो बायदि जायगानिफ्राय फैनानै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैनो हायो आरो बेबायदि मोनसे अल इन्डिया जि फुटबल चेम्पियनशिप बिथांमोना खुंबाय आरो बे जोहोलाव बालिराम बर'नि मुङै आरो बिथां जोहोलावनि मुंजों लोगोसे बर' माहारिनि माहारियारि बाद आरो बर' हारिनि बेवहाय आइडेन्टिटिजों लोगोसे थांनानै थानाय जों गासैबो बेवहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारिफोर दिनै जोङो बेवहाय बिदा फंबायनि मोनसे नेरसोनजों जोङो खौसेयै मोनसे दावगालांनायनि नेरसोन हिसाबै बे जिहेतु मोनसे चेम्पियनशिपा जादों आरो बेखौ नोजोर बोनानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिजिंथियो जे बेबादि माखासे गोथार थांखिजोंनो जोङो हारि गायसननाय माहारि गायसननाय आरो गेलेगिरिफोरनि इयुननि थाखाय मोजां मोनसे खाबुनि थाखाय बिथांमोना अराय सम जाहाथे गावबागावनि गोसो जानानै गेलेनाय आरो लोगोसे गेलेगिरिनि महरै बिथांमोना जिउ राहा लामायाव जायगा मोननो हायो बिनि थाखाय जोङो आर'ज गाबो आरो बेजों लोगोसे जोङो खावलायनो लुबैयो जे आथिखाल गोबां लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बिथांमोना गोसो जानानै लैहोर लैहोर बेबायदि गेलेनाय फारसे गोसो बोजबनाय जायो आरो लोगोसे बिथांमोना गाव गावनि गेलेनायाव फुटबलानो जा काबादियानो जा गोबां जाहाथे बिथांमोना खाबु लानांगौ मानोना जोंनि समाजाव दिनै ड्राग्स जौ जुवा बायदि समाज बेरेखा थासारिखौ गैया खालामनो थाखायबो गेलेनायनि गेजेरजों समाज दानायाव आरो माहारि सोरजिनायाव रांखान्थि सोरजिनायाव बयबो बाहागो जानो हायो मानोना फुटबल गेलेगिरिनि गेलेनाया फोथारावनो जोबनानै थाङाखै बिथांमोना फोथारनि बाहेरायावबो साफा साफा राफोद सुबुं दोन हिसाबै दिनै साख्रि मावनाय आरो बायदिसिना फिल्डआव बिथांमोना गावबागावनि गोसोजों स्पेशलाइजेसनाव खामानि मावनाय दा बेबायदि माखासे खाबु मोननो हादों दा बिनि थाखायनो दिनै जि थांनानै थानाय जों सुबुंफोरनि जि नाजानायाव आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन दख'रा एफसि आरो बयबो उदालगुरिबासिनि जाय बिथांमोना दिनै बेबायदि गोबां चेम्पियनशिपजों लोगोसे बेबायदि थुलुंगाथाव माखासे हाबाफारिफोरखौ अराय सम खालामबाय थानो हाथों आरो मिजिंथियो जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुङै बेबादिनो हरिसिंगा हालामनिफ्राय अराय सम फुटबलनि बेबादि साफा साफा चेम्पियन आरो बेबादि टीम्सफ्रा जाहाथे अराय सम मोजाङै मोजां बाहागो लानानै जाफुंसार जालांनो हायो बे मिजिंखौ लाखिनानै जोङो नोंथांमोननि गेजेरजों बेखिनिखौनो फोरमायबाय। दिनै जुदि माने स्पर्ट्सखौ जुदि फोजौखाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादानो फोजौखांगोन नाथाय दिनैसिम खिन्थु माने गोजौ खोथाखौ खालामनो थाखाय सासेबो माने मोजां कचिं लानायफोरखौ बेनि थाखाय सरकारनि फारसे दिनै जोङो मिथिगौ जोंनि बड'लेण्ड हालामाव जोंहा गोबां बेबायदि गिदिर गिदिर चेम्पियनशिप खेला जायो नाथाय गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनाय फोरोंनायनि बेलायाव जोङो दिनै मोन्दांथिदों
जे जोंनियाव कचनि अभाब जानानै दङ दा बेखौ लानानै बिटिआर सरकारानो जा आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ सरकार फारसेनिफ्राय बिथांमोना हानायसेबां कच सोरजिनो थाखाय बिथांमोना सांग्रांथियाव फैनांगौ आरो कच बिथांमोना लाबोनो होनांगौ आरो लोगोसे जों खावलायगोन जाय बिथांमोना फिजिकेल इडुकेसनजों मास्टार डिग्री लानाय बेचेलर्स डिग्री लानाय आरो बायदि इन्टारेस्टजों बिथांमोना गुबुन गुबुन स्पर्ट्सनि कर्स लानायनि गेजेराव जाहाथे बिथांमोना कच जानायनि थाखाय माखासे लाइमोनफ्रा इन्टारेस्टेडफ्रा कर्स लानो ओंखारलाङो मानोना गोबां दिनै गेलेगिरिनि गेजेरावनो जोंनो बांसिनै कचनि आंखाल जानानै दङ दा बेनिखायनो राफोद गेलेगिरि सोरजिनो थाखाय देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो फुटबल क्लाब मोनसे बड'फानि मुङै जेखौ खालामदों बेवहायबो जिहेतु जोङो कचनि आंखालाव सरकारनिफ्राय मदद लानो गोनां जादों दा बेनिखायनो दिनै जोङो मिजिंथियो जाहाथे उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै आन्डार 13निफ्राय जागायनानै जिबादि मोनसे एक्सपिरियेन्स दिनै जोंनि हारियाव दङ बिथांमोना थारैनो गोबां माने इन्टारेस्टेड आरो गोरों टेलेन्ट दङ फुटबलाव एसे मदद मोनोब्ला कचिं मोनोब्ला थारैनो बिथांमोना जाफुंसार गेलेगिरि जानायनि महरखौ लानो हायो